नायलाय रायजोफोर बिमाबो थांबाय मोसानो बिब'आबो थांबाय हाबानो दं गामियाव बेखौ लानानै दा मा खालामनांगौ आङो मोसानो लेंगासिनो दङ जालायना आं थांदोंमोन नै एसे देलायनानै लोंनो ओंखारलांनो नागिरबाय नायलाय मा एसे जाल्ला गथ' बियो मा खालामनांगौ दा थांथावाबो फैथावाबो बैसागुआसो थांलायसिगोन नै मोनालायलांबाय समा नेबाय बिमाबो फैया बिब'आबो फैया मा खालामबावनांगौ र'लै गथ' थाथ' दसे हाबाब नोंनि थाखायनो आङो जौखौ मोनलोंनाय नंला मा खालामबावनांगौ आंलाय नुवाखै लाजाया मा खालामबावनांगौ जाखो न'आवनो मोसादो नोङो आं थांसै लोंनोसै आं थांसै दे थाङा बिमाजों मानो थांफायाखै बिब'जों मानो थांफायाखै नोङो माबायदि गथ' बेलाय बिमा बायदि लाथारदोंलै बियो बिमाजोंबो थांबाय बिब'जों मा मिनिलायबावनोसो अबेबा नाथुर नुथुर दोननानै लोंना गांलाब खांग्रा थागोन Oh my god. फै मा थाखै ओइ फिसाजो दांदुलि उदुरुसि नै फिसाजो दांदुलि उदुरबुसि बिमाया थांदों बैसागु मोसानो बिब'आ थांदों हाबा जानो नै फिसाजो दांदुलि उदुरबुसि बिमाजों मानोथो थांफायाखै बिब'जों मानोथो थांफायाखै नै फिसाजो दांदुलि उदुरबुसि नोंखौ लाखिनानै आंहासो जाबाय बैसागु जानाया लथर पथर नै फिसाजो दांदुलि उदुरबुसि बिमाजों मानोथो थांफायाखै बिब'जों मानोथो थांफायाखै गोसोआव सानदोंमोन बैसागुनि गामियाव बेरायना जौ लोंनो नाथाय जाजोब्बाय लथर पथर नै फिसाजो दांदुलि उदुरबुसि बिमाया थांदों बैसागु मोसानो बिब'आ थांदों हाबा जानो नै फिसाजो दांदुलि उदुरबुसि बिमाजों मानोथो थांफायाखै बिब'जों मानोथो थांफायाखै नोंखौ लाफानानै आंहासो जाबाय बैसागु जानाया लथर पथर गोसोआव सानदोंमोन बैसागुनि गामियाव बेरायना जौ लोंनो नाथाय गासिबो जाजोब्बाय लथर पथर नै फिसाजो दांदुलि उदुरबुसि बाराबा आंबो मिथिनाय नंगारा नोंबादि फिसाखौ इसिं खनायाव दोनथ'नानै बिमाया इसिं खनायाव फिनानै दोननाय जौ बिदैखौ लोंनानै खांग्रां थागोन आंलाय नै फिसाजो दांदुलि उदुरबुसि बिमाया थांदों बैसागु मोसानो बिब'आ थांदों हाबा जानो बिमाजों मानोथो थांफायाखै बिब'जों मानोथो थांफायाखै नोंखौ लाखिनानै आंहा बैसागु जानाया जालांबाय लथर पथर बाराबा आंबो न'आवनो उल्थां फाल्थां लोंनानै खांख्रांना थासिगोनसो नै फिसाजो दांदुलि उदुरबुसि बिमाजों मानोथो थांफायाखै बिब'जों मानोथो थांफायाखै मोनाबाय गोसोआव सानदोंमोन बिमाबो गैया गामियाव बेरायना जौ लोंनो नाथाय गासिबो जाजोब्बाय लथर पथर नै फिसाजो दांदुलि उदुरबुसि बिमाजों मा रायजोफोर
हिनजावाबो माला थांदों बैसागु जानो बिब'आबो थांदों हाबा जानो दा नै लानानै सानान मोनालायबाय उफाय गैला मा खालामबावनो बैसागुआव बारग'लांसिगोनलै रायजोफोर नोंथांमोना बयबो मिनि खुसि जादो दे आंहा नै बेखौनो बावना थानोसै दा हायोबा एसे उन्दुबायोबा न'आवनो लोंसै रायजोफोर बैसागुनि बिफा फिसानि मोसानायखौ मोजां नुदोंबा लाइक खालामना होदोलै रायजोफोर दिनै एसेनोसै दे खुलुमहरदोलै आइ खुलुमबाय जोब्बाय